हासुयगोन नामा नोंलाय दहाय बखानायाव हासुयदों हिनजाव हादो हिनजाव लांनो खोमा लां फाय हासुनोला दे थाङानो खोमसिखौ मिथिगौ इयो सानाव हासुनो बामनारा जाहैबाय ओरै फै होमबा दाउ दांबो सैमा फैयो अख्लाबलांनाय फाग्ला गाबगांदों जि गोसा खोमसियाव फैनानै एसे माबादों खोन्थाखाबाय ओइ अखा सययाव ना मोदोमावसो माबा फैनाय अबे मासे सैमायामोन नै जाना गथ' थेफाया जागोन ओइ सुजौखा खान्दाया जोंनाव मोनायाव अखा हायाखैना हादो हादों थिग मोफ्लामदों दा हो हराव माथो आं मिथिया मोब्लिबखौ नायलाय टुटु टुटु गथ'आ इलेमान जाबाय थायो बानलायनांसिगोन बेखौ अय अय मा नोंलाय होदो मा जानोसै गोसोम बोन्दाया बिदि बुंनायसो गैया दोनै नामा आदारखौलाय दिनै फोरनो थिननाया बिदि बानायबाय थायो ए ओमफ्राय खाथियाव थायैनि गाबबाय थायो आंखौ लेंबाय थायो गावजों नाहरलाय गान्दु लानो लाबाय दाखालि पेटला बादि दांनो बायदों फोरना होनाया एसे इसे इसेबाखै आं नोंखौलाय बोरै फानगोनसो देरबालाय बोरै जाबोदों गाबथावा गथ'आ नैनो मानसिल' नांगौ मानसिल' ओइ माबा थेमा नामा हाथाया गेसाव नामा हो इदि नांबाय थागौ गाबबाय थायो उन्दुलायबाय जि गोजांबाय नायलाय दे दानसै आं इसे इसेबाखै हेल' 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 नाहरलाय नाहरलाय मेउदोलै आंनिखौ बानाया सिनायो नोंखौ बानायनो आंजोंसो दै मेउजोब्बाय नायलाय नोंखौ नाङा नै दख'नायावबो अरनाबोगोन दे ग्रौ ग्रौबाथाय हेल' हेल' दोनैनो नामा ओंखाम खालायखो दायो जागोन र' बेलदां आंजोंसो हाथाय हरलायथारदों सोरनो जादों थागोन ना खमा मानसि गेसाव मोनामदों
दुगैहैनोसै आं दे नाय नै माबा सिखारबाय थायो बेलदां मा नोंथाङा अमा फिसाजों थाफा मोनदों मोजां मोनदों गाबबाय आयै सुंदरि नाय नाय सुंदरि नाय नाय सुंदरि नाय नाय Data Tracy. ini How's he gonna get it tight? no dokhannya borna biye ini Sure. जाखांनानै दहायनो जादों ini दखानायाव Hey, no, no, no. अबाव Hey, you. मानोथो होबोयो Huh? सैमाया अबाव थांखोबा नैयावनो मोन दानि नोंसाबो थांदोंमोन इयाव दंमोन थांबाय उन्दुदो थोरला Hey. दानो साव जागोन आंखौ होसोगोन बियो थोरला सोरजों अमाया बिदियाव फिसा गोमालायो ओइ फासिनाबो गोमोनथारमोन आथिं गुफुरा आइदिदै माबा अरामबाय थायो देनां खानला अरहाम बानायाबा जालायबाय हालिनानै लाङा सौख्लियाव गोलैयो र' खारले आंजोंल' दखानायाव दे दसे हरनि सिबाथाय आं एखौ खनसेलाय न' खानायगौमोन नागिरना होफै अननायखौ मिथिगौ इयो गाइसमोन रावबो गैया सासेल' दं सोर दं साबस्क्राइब बानायना हो जोंहानि पेटलायानो पेटला फिसाया गोमोनथार सोरबा मुलि भिटामिन होदोंनासो हाबा जादों दसेनो देरबायना नैफोर ओरै हाराल' नुनायमोन सिनस्रि हाराल' अननायखौ मिथिगौ इयो है माइ खिखोदों मेगना सुनाखै गोलावथार होनदों जरा एसे दानो आराय जलायखा गोलाव जागोन ना मानो एसे माइ खिखोदों मेगनालाय हा थुला हाबदो गाबदोंसो खोमा फैदो
सैमाया अरनाय मा दहायो हराव थाल लायाबा बेसेबा गोसा गाबदावदों मानो बारदावदों खोमा मा ओरै बिखो मोनामसुफैदोंमोन खोमा नायलाय हाय आब' सना प्यारा नोंसा आब' सनाया अमाजों गेलेनानै मरदोम खालामलायो अमा फिसाजों गेलेनानै अमा गोदान ओंखाम जाबाय नामा पियारस बर' चेनेल मा ओंख्रि जाखो सिख्लबगोन आं पियारस मा ओंख्रि जाखो दे खनसे थिखोनायनि दिनै बेसे गिदिर जाखो दिदिं दिं दिदिं दिं दिदिं दिं लेवार दं खोमा दिनै जांबो जालाबा सौलायनाय जायाखै दे आब'ना मा ओंख्रि संखो जायाखै नै नोंसा अमा फिसाजों गेलेगासिनो गथ' बादि ओरैनो थानो आथिं सुफिनसै आलु बाथोन आलु रुनाय दरा फंबाय न'था लागै माखौ थांबाय थां जाय बुंलाय जाय बुं नोंसोर जाय बुं थाङा नोंसोर जाय बुं थाङा होदो जाय जाय साबसक्राइब बानायाखै भिडिअ गोदानबा साबसक्राइब बानाय जोंहा मेगन बेखेवनानै फिसा समाव अमाया आंहानो नायनो गेदेर समावसो आं नायखानांगौ
गेदेर समाव लेखा हागौ आंखौ फोरोंदों मोजां गार आइसा फोरोंनायखौ इन्द्रमाला खम मोजां मोनलाय बिदि गावनि मबाइल केमेराखौनो रिल्स बानायना होबाय थाब्ला जायो होमबा बुरै मानसिनि मालाय बेयाव ज' ज' दोना गोसोआव आंजों गेलेफैयो हटस्पट होबा खारा दाइला दाइला अथ्र हेलो हेलो गाइस मजा आइक्रा नेरबाय माबा लोखि फुजानि दख'ना आला hello hello guys men अमा आरो लाइ पियार बर'नि ओंख्रिया इसका नाम है थोड़ा ना saya मारे दा ना खारे फहरदा बेमार बानाय ना बेमार बानाय है भाई ऐसे के बेमार होनो ऐसे के बेमार बानाय है ना खारे दा ना saya mata double kayak sampai hello hello dulu sudah terjadi itu dulu sudah terjadi सबने नहीं शनिबार ना सोमबार
ini sambar Hai समबार दा समबारावनो दुर्गा फार्स्ट दुर्गा पूजा खालि ब्लग बानायनोसै दा बांगालिपारा kali sudah tersiap गाबोन फुजा gaman sudah tersiap kali mani gaman puja mani puja saya sedang nanya komen bawah lah Matang kono. Ma udah. Hi guys, man. Mati रावबो गैया हस्पिटाल पेसाव लायखोनो Puspara suka kena ya. Udah tahu kan? थांलाय फैलाय जाबाय दं Fumasa fede. Pesa hani. Nandansa. Hospital. Thank you. Not you. What? Thank you. Ayang thank you Busia. I am not thank you. Malah siapa sebenarnya? Mana menikah? Iya dia mau mana? Biar sih biar. Oh,
दानि इउटुबफोरावबो नायसनथारला माथो गाइसमोन बावबाय नामा जोंखौ सोरबा स्टार हरदोंलै आंनो हारसाखायाव होबाय स्टार मोनदों आंहा नै इयावलाय मा मोदान दा जासमिन मोननै जाबाय मोननै स्टार मोनबाय आंहा दिनैनि रिल्सआव मोनलायोमोन आंलाय बान्दो फेसआव केमेरायानो डुप्लिकेट जोंना गाइसमोन मा खालामनो स्टार आंहानि पेजखौ फल' खालामना हो पेटलानि खाफाला जोंलायदों दे खाफाल गाज्रि खाना जोङो दिनै हानाय माबाखौनो लोंनो एसे नैयाव खर'आवनो दसे नायनो थेमा या आइदै दाम नङा खाथिया पेटला आंना दिनैनि पेराबो बुरगेजेरनाखै खोमादे नुदों बेखौनो माबाखौनो होनो बायो माबानाय खोमायोलै मानसिफोरा नायखोमानानै साफा क्रेप बानायलांबाबो जायो बेनो नायखोमालायबाय बे आसि बिमाखौ दानस'ना होलांसिगोनलै मैयाव मा खादों बेयाव नायनायथ' गैया गैया एख' ओरैनो जागासो होननानैसो आरो न'आव नागिर मोनलायफिननोसै आं बिजनियाव नागिर उन्दुखनोसै बेनो नों खामानिखौ खालामना होबाय था mana itu ulilnya mana itu ulilnya जेसेबांखौ ya ज़माना तो दोंगे हम मगर तुम जाओ